सेस जाबाय बेदर गासै 20 किल' दं बेवहाय बयनिबो राजा बे नङाबानो जाया बयनिबो राजा अमानि राजा जानोसै मानो दोलै नोंसोरो आच्छा दे सासेया दुगैफैबासो दिथुना जि मोजां दैया दुगैखांबाय जोंहा दा इन्जय खालामनानै गोलोमजोब्बाय सानसे दोननाय गोदाव नुगोन आं गासै खाबाय माथो साना गैला ओंखाम उखै मोनजोब्बाय संनानै दङ लोगोफोर दंबावो जों दुगैफैदोंमोन माने थांबाय नै सानसेना सोर मोसानाया बक्सिया मुंलिया आंजोंनो मावरिया फारा दे गोथाव जादोंबा जानाया जों सङाखै हले जों माबानानैसो होदों जगार खालामनानैल'सो एसे थबलसे जाखांबाय थांसिगोन मिथिं दं नोंहाबा अ जों नोंथ' सेबनानै सिनिबो दं मबाइला नोंनिसो नामा लिरजाखानाय मोनाब्लि जि अन्थाव सोर खुनानै होखो मा ओंख्रि दाउखौ जायासै ओमफ्राय जोगोनार जों होगासिनो होनदो ओंखाम जाबाय